सुंद' सल' गोरबो मोननैनि गोरोबफिननाय। बे सुंद' सल'नि मुं गोरबो मोननैनि गोरोबफिननाय। थेम्फा जांम' हाजो खर'नि भुटिया सिख्ला, नायनो गोजा गुफुर समायना महर मोखां। देरखोन देरदों सरकारि अनसुंथाइजोंनो गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालि फरायनो एबा सोलोंथाइ लानो हानायनि खाबु दं। भुटान सरकारनि मोनसे बिथांखि डिस्ट्रिक्ट रिअर्गेनाइजेशननि रिपर्ट बादियै सिगाङाव सानद्रुपजंकार, आथिखालाव पेमा गायसाल जिल्लानि सिङाव नांलाम टाउन मेथला मुंनि गामिनिफ्राय फैनानै गंसे फिसा गला होनानै थाफैदों थेम्फा जांम'नि बिमा बिफाया। डिसेम्बर दान, गोजांनाय बोथोर। थिखानाय सम बादिनो बे दानाव 17 खालाराव नेशनेल डे सेलेब्रेशन फोरबो गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। गोबां फिसा फिसा गामिफोरनिफ्राय बयखौबो बाहागो लानो थाखाय मिथिसार होखादों नांलाम टाउन खुंगिरि किनजं रेब्टेना। नांलाम टाउन हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै साननैनो हाबाफारि नेशनेल डे सेलेब्रेशन। सोमोनांथाव जोबोद ओंथि गोनां हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लाफादों। फिसा फिसा गामिनिफ्राय फैनाय सुबुंफ्रा गावनि रोंगौथिजों बाहागो लादों आरो रंजादों। जोबोर धोनि भुटाननि हारिमु आसार खान्थि, मोसानाय मुसुरनाय नायबाथाय नायबाय थाथावथाव। हाबाफारियावनो आलासि रायदावनाय बिबानखौ रुजुननांदोंमोन थेम्फा जांम'आ। आलासिफोरनो साहा बायदि जानाय लोंनाय जोथोन लानाय समावनो थेम्फुनि ट्रेभेल एजेन्सियाव खामानि मावनाय कुनजां नामगे गिबि खेबनि थाखाय थेम्फा जांम'आ लोगो मोनजेनदोंमोन आरो सिनायथि लायदोंमोन। कुनजां नामगेया सासे मानगोनां आलासिखौ थेम्फुनिफ्राय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दोनफैनो गोनां जादोंमोन। नैथि साननि हाबाफारियाव फुंनि समावनो नेशनेलिज्म अफ भुटान मुंनि टपिक्सनि सायाव सावरायनाय मोनसे सेमिनाराव बाहागो लानानै बेलासिनि 2 रिंगासोआव जाखां लोंखां बिदाय लानानै कुनजां नामगे दोनफैनाय माननि आलासिया थेम्फुसिम थांफिननो थियारि जादोंमोन। बे समाव थेम्फा जांम'निथिं मेगन नोजोर आरो गोसो गोरबो मिथिस्लाबै खें खें सु हाबनाय बादि थाथेरनो हायै सुखुवा गोरबो सिङाव मानिबा साननाय सानस्रि गोसोआव देबोर नांदों। सानदों बेखौनो बुङो नामा मोननै गोरबोनि सौग्रावलायनाय, गोसो थोनाय, खाथियावनो मोनबाय थानो लुबैनाय। गोसो गैयाब्लाबो कुनजां नामगेया बे जायगाखौ नागारनानै थेम्फु फारसे मोखां जाबोनांदोंमोन। सिरि सिरि लामा गारि ड्राइभ खालामबोदों। सानदों, गोसोखांदों थेम्फा जांम'नि गोदै गारांजों रायज्लायनाय बिनि समायना महर मोखां। बिनि बिदि सिरि सिरि गारि गादावनायखौ नुनानै गेदेमा सुबुङा सोंनो गोनां जादों, आर इउ अके? हेभ इउ एनि प्रब्लेम? अब्ला कुनजां नामगेया लाखुमानानै लाजिस्लुयै फिनदोंमोन, नो सार, आइ एम फाइन। बोथोर समफोरा रावखौबो नेनानै थाया। सान हर, हरनि उनाव सान, साननि उनाव हर बाबेनलांदों।
टेम्पा जांम' आरो खुनजां नामगेनि बिसोर सानैनि गोसो गोथारै मोजां मोनलायनायनि महराव थारैनो बिसोर 2 बोसोरनि उनाव सानसे मोजां सम लानानै गोरबो मोननायजों मोनसे महर मोनदोंमोन। अनलायनानै रुजु रुमु रायजो जादोंमोन। ट्रेभेल एजेन्सिनि हेडक्वार्टारा टेम्पुआव दंमोनब्लाबो उनाव भारत हादरजों नांजाबथारनानै थानाय फुनसिलिंआव बेनि साब अफिसखौ गायसननाय जादोंमोन आरो खुनजां नामगेखौ बे साब अफिसनि सामलायनाय बिबानखौ सायख'नाय जादोंमोन। खुनजां नामगेनि नखरा टेम्पुनिफ्राय 75 किल'मिटार गोजानाव थानाय सुनुपा मुंनि गासै 10 नखरसो थानाय गामियावमोन। टेम्पु आरो फार' सिटिनि जानथाया गासै 161 किल'मिटार। गासै 4 घन्टा रिंगानि गोबांसिन सम दावबायनो गोनां जायो। गिबियाव खुनजां नामगेया टेम्पुआव थायोमोनब्लाबो बेनिफ्राय शिफ्ट खालामनानै गावनि अनजालि बिसि टेम्पा जांम'खौ लानानै फुनसिलिंआव थानो लायो। बेवहायनो टेम्पा जांम'आबो फिसायजों लोगोसे गारि ड्राइभ खालामनायनि प्रेक्टिस खालामदों आरो उनाव खाथि खालानि टुरिस्टफोरनि थाखाय भारा लाखिनानै गावनो गारि ड्राइभ खालामनानै टुरिस्ट गाइड हाबा फिसायजों मावफादोंमोन। 2019 मायथाइनि नभेम्बर दाननि 16 खालार समबार बेलासि सम 3:20 रिंगासो समाव ट्रेभेल एजेन्सिनि हेडक्वार्टार टेम्पुनिफ्राय टेलिफनिक इनफरमेसन एबा बिथोन बादि भुटानाव थानाय अस्ट्रेलियानि एम्बासाडर फिलिप्स ग्रीनआ खावलायनाय बादिनो एलायन्स इन्टारनेशनेल टुर एन्ड ट्रेभेल एजेन्सिनि मोनसे अफिस अस्ट्रेलियानि मेलबर्न सिटियाव फसंहैदोंमोन आरो खुनजां नामगेखौ 10 दाननि थाखाय गोबां दानारि रां बान्था होनानै एपइन्टमेन्ट गथायदोंमोन। बुंदोंमोन 3 साननि उनाव थामहिनबा 2 नभेम्बर दाननि 20 खालार शुक्रबार फ्राइडे खालि फुंनि 9:15 रिंगायाव टेम्पु इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय फ्लाइटनि टाइम। बै दिनखालि गोसोआव गोबां उलुं गुजुं डिसिसन लास्लाबनो हायै बिथोन जासाब जाराब हरनि ओंखामखौ जानानै बिसनासिम थांदोंमोन आरो गोबां बाथ्रा सानदोंमोन। गावनि बिसिजों सावरायलायदोंमोन। गोसोआव गोबां गोनो गोथो थांनो ना थाङा, मानोना बिसोरनि अनलायनायनि महर हिसाबै आथिखालाव बिनि बिसिनि गोरबोआव 4 दाननि गथ' दंसै। बिसिखौ बोरै गारलांनो फारसेथिं साननायबो दं एसे एनै रांखावरि बुथुमनानै उन संसारखौ मोजाङै दैदेनलांनायनि। जोबथारनायाव बिसि फिसाय गोबां सावरायलायनायनि गेजेरजों बिसिनि खोथा बादिनो अस्ट्रेलियायाव 10 दाननि थाखाय थांनो थियारि। सावरायनाय बादिनो टेम्पा जांम'आ फिसायखौ टेम्पु इन्टारनेशनेल एयारपर्टआव बिदाय हरखांनानै साननैनि उनावनो बिमा बिफा थानाय नांलामसिम फैनानै थाफैफिनो आरो गावनि सुखु दुखुजों बुंफबनाय जिउखौ फिसाय फैफिननायखौ नेयैनो सानहर बारहोहरदोंमोन। अस्ट्रेलियानि मेलबर्न सिटियाव खुनजां नामगेनि गोब्राब खामानि मावनायनि फिथाइ महरैनो ट्रेभेल एजेन्सिनि खामानिफोरा मोजाङै सोलिलांनो हमदोंमोन। नाथाय मा खालामनो, मानसिया सानो गसाया सेफै बुंनाय बादिनो ट्रेभेल एजेन्सिनि खामानि दामानि जोबोद सोलिफुनाय समावनो हरखाब बुहुमनाङैनो कर'ना भाइरासनि साग्लोबनायनि दावराव दावसि
मेलबर्न सिटीजों लोगोसे ब्रिसबर्न सिडनी केनारा केपिटल अस्ट्रेलियानि गिदिर गिदिर सिटिफ्रावबो हादोर नाङैनो कर'ना भाइरासनि साग्लोबनाय। अस्ट्रेलियानि प्राइम मिनिस्टार स्कट मरिसना हाई एलार्ट फोसावदोंमोन। बिदिनो 2020 मायथाइनि मार्च दाननि जोबनायथिं 29 खालाराव लकडाउन हादोर नाङैनो होनो गोनां जादोंमोन। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय बुहुम नाङैनो खामानि गैजायै जानांदोंमोन आरो लकडाउन होनो गोनां जादोंमोन। गोबां सुबुं कर'ना भाइरासनि बिजानुजों नारसिनजादोंमोन आरो दुखु नांथावै गोबां सुबुंनि अबथिरा जिउ खहा जादोंमोन। ट्रेभेल एजेन्सिनि बिगोमाजों टेलिफनिक कन्टेक्ट खालामनानै अस्ट्रेलियायाव थानाय भुटान एम्बासाडर अफिसजों खनले कन्टेक्ट खालामनानै सावरायनानै जेरैखि जाया न' फारसे फैफिननो नाजादोंमोन कुनजों नामगेया, नाथाय राहा गोथे। बै समहालागै गंसे गंनैल' फ्लाइट बिरनो गोनां जादोंमोन, बेबो जोबोद इमारजेन्सि समावल'। नाथाय टिकेटनि थाखाय फ्लाइटआव जेबो खाबुखौनो मोनहोनो हायाखैमोन। जिउ खहा जानांनाय खौरां रादाबफोरखौ लानानै गावनि आंगो फिसायनि बागै सानै गोसोआव जोबोद दुखु मोनदोंमोन आरो बे समावनो सासे समायना रमायना हौवासा गथ'खौ जोनोम होदोंमोन बिनि बिसि टेम्पा जांमुआ। गावनि जोनोम जागोदान गथ'खौ मोननानै गोरबोआव गोदान मोनसे सिमां, गोसोआव रंजानाय। जेब्ला कर'ना भाइरासनि साग्लोबनाया बुहुमनाङैनो एसे खमायलांदोंमोन, सानसे कुनजों नामगेया गावनि जोनोम हादर भुटानसिम फैफिननायनि खाबुखौ मोनदोंमोन आरो थोंजों पार' इन्टारनेशनेल एयारपर्टआव फ्लाइटआ लेन्डिं जानायनि खोथा दंमोनब्लाबो बोथोर गाज्रिनि थाखाय उनाव थिम्फु इन्टारनेशनेल एयारपर्टआव लेन्डिं जानो गोनां जादोंमोन। फ्लाइटनिफ्राय ओंखारग्रोमोना एयारपर्टआवनो थियारि जानानै थाखानाय डक्टर, नार्स गासैबो पेसेन्जारफोरखौनो कर'ना भाइरासनि टेस्ट खालामनो थियारि। गोसो गैयाब्लाबो PCR टेस्ट खालामजादोंमोन कुनजों नामगेया। गोसोआव गिनाय मोनदों, माबा ओंखारो साननानै। देहाखौ एरैनो बे साननैसोआ एसे गुसु मोनखादों। मा खालामनो, गभनि अर्डार, सरकारनि अर्डार, राहा गैया। 30-40 मिनिटनि उनाव रिपर्टनि थाखाय रिपर्ट काउन्टाराव मानसिफोरा होंगो दोंगो होखानाय टकेन नम्बरजों गोरोबहोनानै गावनि मुं लिरजानाय PCR टेस्टनि रिपर्ट लांदों। खुसिजों मिनिस्लु लांदों। नेगेटिभ, आंनिया नेगेटिभ बुङै। नाथाय कुनजों नामगेनि गोसोआ जोबोद उसुगुदु। गावनि टकेन नम्बरखौ नायहोलां, काउन्टारनिथिं नायहरहोलां, गावनि मुंखौ गाबज्रि हरगौबा, नाथाय गैया। 15 मिनिटनि उनाव सासे नार्सआ आखायाव गांसे लेखा बिलाइ, कलम गंसे हमफालायनानै बिसोर गसंनाय लाइनसिम फैनानै कुनजों नामगेनि टकेन नम्बरखौ सोंफैनायसै आरो गोरोबहोनानै खाथियावनो थानाय गोरोबहोनानै नायफैनायसै। नुबाय, बुंबाय, इउ आर पजिटिभ। कुनजों नामगेया बे मोनसे खोथाखौ खोनानानै, बे रावखौ खोनानानै गोसोआव जोबोद दुखु मोननायसै। नार्सफोरनि बिथोन बायदि स्पेशेल चेम्बारसिम
लानानै थांफैनायसै आरो बुंनायसै इउ आर टेस्टेड पजिटिभ। खर'आव माबा सारअन्थाइ एबा मोब्लिब बोजानाय बादि स्रिट मोनखांदोंमोन। पजिटिभ केसनि रिपर्ट ओंखारदों होननानै गोसोआ लोरबां बायफ्लेलांदोंमोन। मा खालामगोन साननानै आगोर मोनाखै बियो गावखौ लानानै एसेबां गिनाय गैया। नाथाय सुबुंनि नोजोराव मुगैजानाय सासे गाज्रि नोजोर गोनां लोगो होजायै सुबुं मिथिजागोन। कर'ना भाइरास बेसेबांदि सुबुं माहारिनि गेजेराव सन्देह गावजों गावनो गामिनिफ्राय बै गामि, बे नोगोरनिफ्राय बै नोगोर थांनो हाया, फैनो हाया। गावनि बिसि थेम्फा जांमोनो बाथ्राखौ खोन्थाहरनो गोसो गैयाब्लाबो खोन्थाहरदोंमोन आरो बुंदोंमोन, आं दा बयजोंबो मुगैजानाय गिथावना कर'ना भाइरासनि पजिटिभ केस बेमारि। बबे समाव मा जागोन जेबो मिथिया। बिसि थेम्फा जांमोनि गोसोआव गोरबोआव बायफ्लेलांदोंमोन। सानफ्लांदों फिसाया गावनि सेराव फैफिनगोन ना फैफिना। गोसोआव जोबोद गिनाय मोनदोंमोन। मा खालामनो राहा गैया। आङो सुंद' सल'खौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।